हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय बे लोगोफोर। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल, थाम्बनेल आरो इन्ट्र'आवथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां बिथां प्रेक्टिकेल बसुमतारीनि दोंसे गोदान मेथाइ फैनो थांगासिनो दं लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां मेथाइनि मुङानो जादों एक्सपायार डेट। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदान मेथाइजों लोगोसेथ' गोदान मिउजिक भिडिअ फैफाखायो। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा? आरो नोंथांमोना बे समखौ खोनासंनो जोबोरैनो एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरखादो। लोगोफोर, नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय। बिथांनि चेनेलावनो जों बे मेथाइजों लोगोसे गोदान मिउजिक भिडिअ नुनो मोननो हागौ। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। आरो बिथाङा दाखालिसो गावनि चेनेलावनो मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ रिलिज खालामनानै होदों। थां थां बाजारि मुंनि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ बिथाङा रिलिज खालामनानै होखाबाय। नोंथांमोना जोबोरैनो नायनानै मोजां मोनदों जानांगौ। जिखियानो जाया मानो, बे मोनसे गोदान फैनो गोनां मेथाइजों लोगोसे गोदान मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। आसा खालामो बे मोनसे गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअआबो जोबोरैनो मोजां जागोन। नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'लायदो। लोगोफोर, लोगोसेनो दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि आपडेटखौ, सर्ट मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोन्थिनो मोनबाय थायो।